खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'निफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारि। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं। गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाला बिजनियाव दैबानानि खौरां लाफैदों। बिटिआर गोरोबथाया बिटिसिनि फट'स्टेट कपि। बे गोरोबथाया दैसे दावदै गला, बुंदों रबिराम नार्जारी। आसामनि दैबानाखौ हादोरारि जेंना फोसावनो दाबि दैखांनाया इमसनेल इस्यु, बुंदों हेमन्त बिश्व शर्माया। आसामाव कर'नाजों समानैनो जापानिज एनकेफेलाइटिस गाग्लोबदों। बिजेपिआ माइग्रेट लेबारफोरनो सुंथानायनि लामा होगोन। दिल्लीयाव मुख्यमन्त्री घर घर रेशन योजना जागायबाय। दानिया आबुं रादाब। आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाला दिनै चिरां जिल्लानि बिजनियाव दावबायफैदों। आइ दैमानि मथारि बायफ्लंनानै बिजनि हालामनि माखासे ओनसोलाव गिख्रंथाव दैबाना लोमसावनाय आरो खहा जानायफोरखौ गिबि मन्थ्रिया दिनै नायदिंफैदों। गिबि मन्थ्रिया नवापारा, 2 नं बिशिसुबारि, सयनासिगुरिखौ लानानै माखासे ओनसोलाव थांनानै दैबानाजों खहा जानाय ओनसोलाव बेरायफैयो आरो जाथायखौ नायदिंफैयो। बिजनियाव दैबानानि खौरां लाफैना गिबि मन्थ्रिया नवापारा गुदि फरायसालियाव फसंनाय रैखाथि बादायाव थांनानै दुखुथिया सुबुंफोरखौ लोगो हमना खैफोद आफोदनि खौरां लानायजों लोगोसे बेयावनो खौरांगिरिफोरजों लोगोसे मोगा-मोगि जायो। आइ दैमानि मथावरि खुरखानायखौ थाबैनो खोथेनायनि राहा लागोन आरो भुगिनांनाय सुबुंफोरनो नांगौ बायदि खाबुखौ होनो थाखाय रायजो सोरखारा राहा लागोन होननानै गिबि मन्थ्रिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव खोथा होदों होननानै मिथिनो हादों। बिटिआर गोरोबथाया बिटिसिनि फट'स्टेट कपि। बिटिआर गोरोबथाया दैसे दावदै गलासो। क'क्राझार जिल्लानि दतमानि बेन्दोङाव थानाय खर'बारि बस्तियाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बिपिएफआव हाबफैनाय सोद्रोमाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ बुंदों सोनाब क'क्राझार बियाबनि एमएलए आरो बिपिएफनि दैदेनगिरि रबिराम नार्जारी। दोलोआव गोदान सोद्रोमाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव रबिराम नार्जारीया बुंदों दि बिपिएफ दोलोखौ रायजो राजाफोरा बयबो मोजां मोनो, बेनिखायनो दिनैसिमबो बयबो बिपिएफआव आखाइ हमफैदों। बेजों लोगोसेनो बिपिएफ दोलोआनो फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव देरहानानै ब्रैथि खेबनि थाखाय बिटिसिआव फिन सोरखार दागोन होननानै एमएलए रबिराम नार्जारीया बुंदों। एक नम्बर खोथा जुदि बिटिआरनि बुंनो थाङोबा, बिटिआर एकर्ड होनोबा, बिटिआर एकर्डआ बिटिसि थाखानाय बिटिसिनिनो फट'स्टेट कपिसो। बिटिआर होननाय जिनिसजों दिनै गोदान जेबो बावहाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि आइ आफा रायजोफ्रा मोनाखै। 6 सिडुल बिटिसि दाखानाय जेराव जोंनि ओनसोलाव दंखायो, बे 6 सिडुल बिटिसिनि बिटिएडि नामखौल' सोलायनानै बेखौ बिटिआर लाखिनो थाखाय सुक्ति खालामना फैदों। बाव गोदान जेबो माने भारत संबिजितनि खुनु मोनसे गोदान क्लजजों बाव बिटिआरखौ बानायनाय जायाखै। बिटिआराव जेबो गैया, बे मोनसे माने गला बिदै गला बायदिसो बियो। बेजों जेबो जोंनि हारि जोंनि ओनसोला जेबो उन्नति जाया, बेयाव जेबो गैया। बे थगायनायनि मोनसे राजखान्थियारि माने खाबु फलान बिथांमोननि मोनसे सुक्तिसो। बेजों जोङो जोंनि आन्दलनकारि आइ आफा रायजोफोरखौ अपमान खालामनाय जादों। जोंनि आन्दलननि मुङाव जायफोर जोहोलावजो बिथांमोनहा जोंनि आइ आफा बिदा फंबायफ्रा दिनै मुंख्लं जालांबाय, बे बिथांमोनखौ अपमान खालामनायनिसो बे मोनसे सुक्ति खालामनाय जादों। बिपिएफ दोलोआनो फैगौ बारावबो सरकारखौ बानायगोन दा जानो गोनां इलेक्सननि गेजेरजों। आरो बिपिएफ हान्जानिनो बिटिसि सरकारा बिटिसि ओनसोलनि आइ आफा रायजो राजा मोनफ्रोमबो जाथि हारि माहारिनि थाखाय जौगाखांनायनि खामानि मावगोन, गोजोन खौसेथिनि खामानि मावगोन, बिटिसि ओनसोलनि सर्बांगीन उन्नतिनि थाखाय खामानि मावगोन। बे बाथ्राफोरखौ दिनै बिथांमोनहा बुजिनो हादों आरो बेखौ रायखांदों जे इउपिपि दलानो होन, बिजेपि दलानो होन बा गण सुरक्षा पार्टियानो होन, बिसोरो खुनुदिनबो सरकार बानायनो हाया। जायफोर बे बिरोधी दलफोर दङ, बे दलफ्रा एबारबो बिरोधी दलनि सियाराव जिरायनानै बिटिसिआव
साफा सानै साथाम साब्रै बिथांमोना फैनानै बेवहाय बाहागो लाफैनायनि बादै बेबायदि कोनो दिन सरकार बानायनो हानाय अबस्था दा जोंनि बिटिसि ओनसोलनि कोनो जाथि जनगोष्ठीनि आइ आफा रायजो राजाफ्रा नुवाखै। बे 30 बोसोरसोनि सिगांसिमाव कोनो दला बेवहाय जेखि लम्फ जम्फ खालामा मानो जेसेबां गोहो बोलो देखाया मानो बे गासैबो दैबानानि दै फेंफोना बायदि बे बिथांमोनहा गोजावलांजोबगोन। बे हानजाया समजों लोगोसे फाथिनानै बनजार अर बायदि स्रोब गोमोरजोबगोन। नोंथांमोनहा नायबाय था। अदेबानि फैगौ 30 बोसोरसिम बिटिसिआव बिपिएफआनो सोरखार खुंगोन। जेखि पार्टियानो फैया मानो जेसेबांखि लंग' भंग' खालामा मानो बिपिएफनि अनगायै रावबो सोरखार दानो हानाय नङा। नाजासेयावबो दैबानानि फेंफोना गोजावलांनाय बायदिसो जागोन होननानैबो एमएलए रबिराम नार्जारिया बुंदों। बे बरायनाय हाबाफारियाव 8 नं दतमा बिपिएफनि बिजाथि प्रकाश बसुमतारियाबो बाहागो लादोंमोन। रायजो नाङै अलखद जाहोनाय दैबानानि हेंथायै जुजिनो थाखाय मिरु सोरखारा आसामनो नांगौ बायदि मदद हरगासिनो दं। काजिरङा हायुङारि पार्कआव दावबायहैनानै दैबानानि खौरां लाहैनाय समाव आसामनि राङारि आरो सावस्रि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ बुंदों। मख'नो गोनांदि आसामनि दैबानानि जेंनाखौ हादोरारि जेंना महरै फोसावनो गोलाव समनिफ्रायनो दाबि दैखांबोनाय जादों। नाथाय आसामनि दैबानाखौ हादोरारि जेंना फोसावनो दाबि दैखांनाया मोनसे इमसनेल इस्यु होननानैसो मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। बबेखानि आसामनि दैबानाखौ हादोरारि जेंना फोसावबानो बिनि जेंनाया सुस्रांजानाय नङा होननानैबो मन्त्रि शर्माया बुंदों। बे समाव आसामनि थासारिया जोबोर गाज्रि। आसामाव जायखिजाया समावनो थैनायजों मोगा-मोगि जानांनो हागौ। मख'नो गोनांदि आसामावबो बे समाव कर'ना भाइरासनि महामारिया सोलिगासिनो दं। गुबुन फारसे गिख्रंथाव दैबानाया रायजो नाङै हालाय-हाफाय खालामनानै सुबुंनि जिउ फोजोबगासिनो। बे समाव आसामाव आरोबाव गुबुन मोनसे गिख्रंथाव बेराम जापानिज एनकेफेलाइटिसआ गाग्लोबनो लानायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गहपुराव उर्मिला तान्ति मुंनि सासे आइजोनि देहायाव जापानिज एनकेफेलाइटिस बेराम जादों। बे समाव आइजोखौ तेजपुर मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव जोथोन लागासिनो दं। मख'नो गोनांदि रायजोआव कर'ना भाइरास आरो दैबानानि अलखद थासारिनि गेजेरावनो जापानिज एनकेफेलाइटिसआबो गाग्लोबनो लानाया रायजो नाङैनो बयखौबो सोमखिखांहोदों। बुहुमनाङै महामारि खालामनाय गिख्रंथाव कर'ना भाइरासनि अलखदाव हादरनाङै लकडाउन खालामनायनि जुनै खामानि गोमाजाना आसामाव फैफिननाय माइग्रेट लेबारफोरनो आसाम रायजोआरि बिजेपिआ गावखौ सुंथानायनि लामा होगोन। मिथिनो मोननाय बादिब्ला माइग्रेट लेबारफोरनि सायाव नायथिंग्रा आरो खौरां लानो थाखाय मोनसे सेल दानानै लाबाय रायजोआरि बिजेपिआ। बे सेलनि जोहैनो आसामाव फैफिननाय माइग्रेट लेबार सेलनि जोहैनो गावखौ सुंथानायनि बागै खामानि मावनाय जागोन। मख'नो गोनांदि कर'ना भाइरासआ भारतआव गाग्लोबजेननायनिफ्रायनो दासिम 2 लाखनिबो बांसिन माइग्रेट लेबारफोरा गुबुन रायजोनिफ्राय आसामाव गिदिंफैफिननो गोनां जादों। बबेखानि माइग्रेट लेबार सेलआ रायजो सोरखारखौबो थोजासे मदद खालामगोन होननानै बुंदों बिजेपिनि आफादगिरि रन्जित कुमार दासआ। गिख्रंथाव कर'ना भाइरासनि अलखदनि समाव बे जेंनानि हेंथायै जुजिनो थाखाय दिल्ली सोरखारा मोनसे गोदान बिथांखि लादों। बे गोदान बिथांखिनि मुङानो जादों मुख्यमन्त्री घर घर रेशन योजना। मिथिनो मोननाय बादिब्ला बे बिथांखिनि जोहै दिल्ली सोरखारा दिल्लीनि मोनफ्रोमबो नखर थांनानै रेशन जगायगोन। कर'ना भाइरासनि अलखदनि समाव दिल्लीनि थागिरिफोरा रावबो मुवा बेसादनि थाखाय दखानफोराव थांनो गोनां जानाय नङा। बेनि बागै गिबि मन्त्रि अरविन्द केजरीवालआ सुलुङाव बुंदोंदि मुख्यमन्त्री घर घर रेशन योजनानि सिङाव फैगौ 6-7 दानसिम दिल्ली सोरखारा मोनफ्रोमबो नखर थांनानै रेशन जगायगोन। बबेखानि दिल्ली सोरखारा लानाय बे गोदान बिथांखिया मोनसे सोमावसारारि आगान। माखासे बोसोर सिगांनिफ्रायनो गोरिब सुबुंफोराबो मान सन्मानजों रेशन मोननो हायो बेनि बागै साननाय जादोंमोन आरो दिनै बे सिमांआ जाफुंबाय होननानै बुंदों दिल्लीनि गिबि मन्त्रि अरविन्द केजरीवालआ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।